हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आंना माने सुटि आरो दिवालीनि सुटि, ओमफ्राय आंना हिन्जावना सुटि गैया। बिसिना माने फुजा माबा माबि गासिबावबो सुटि थाया आरो बिसिना सुटि लानो गोसोबा बिनानैसो लानांगौ बिसिनिया, ओमफ्राय जा सुटि लायालासिनो खामानि मावबाय थानाय बिसिना बेखौ एक्सट्रा मोनो आरो। दा बेयो ओरैबायदि मोजाङालाय मावबाय थानो हायोबा आनलिमिट मावनो हायोबा मोजां आरो। ओमफ्राय जोंना दिनै सुटि दं नालाय आंहा दिनै रुमाव हारसिं जागोन, ओमफ्राय दा हिन्जावाबो थांथ'वाखै, बेखौ दा दोनलांनांगौ आरो दोनलांनोसै डिउटियाव थांनोसै बेहा। बेखौ दोनलांनानै फैफिननानै हारसिंबावनो ओंखाम ओंख्रि संनानै दोननांगौ आरो। दा फुङावबो आङो संनानै गावनो जाहोजोबखाबाय, आंनो गासिखौबो खामानिखौ फुंनि खामानिखौ आंनो मावजोबखाबाय आरो गावखौ मावहोखायासै आङो। दा थांनो ओंखारगासिनो दं, देलायगासिनो दोनलांनोसै। ओमफ्राय गोजानाव बेरायहैनोबो दस्राफ्राव जायगाफ्राव बेरायहैलाबायनोबो जायगा नायलाबायनोबो बेना सुटि मोनाना, उफाय गैया। ओमफ्राय आं हारसिंल'बो बेरायलाबायनो बारा गोसो गैया। लोगोफोर दं, लोगोफोरखौबो थांगोन ना थाङा बिसोरबो खबर लानांसिगोन। बिसोर थाङोबा बिसोर एसे बेरायलाबायना फैनोसै। बेनाथ' दिनै दा थांबाथाय सानसे दा हरनि 8टासिमखा आरो। दा 10टानिफ्राय लानानै हरनि 8टासिम ओंखाम जानायनि ब्रेक टाइम दङ, 1 घन्टा बा आधा घन्टा। बिदिनो साहाफोर मोनलोङो मायो आरो। हनै देलायखांबाय दा जाबायना मिनुटि बेगखौ लाबाय हनै मालाय। फैद' बे आंना BMW नि साबिया लाबोदो। साइकेलजों खटिं थांनोसैलाय। लोगोफोरजों बिदिब्ला थांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो जोंहा ATM कार्डआवबो हाबफैनांगौ दिनै। मालाय जोंना अरुण'दयनि फैसा हाबोना, बेखौ नायनांगौ हाबदोंना हाबाखै। लोगोफोर नै जोङो दायो फैबाय साइकेलजों। बिराद गुसुना दिनैहाय, सान्दुंबो दुङाखै माबो दुङाखैनो, अखा हांहांनो। आंहाथ' गोजांलायबायसो, सान्दुं दुङाखै मा दुङाखैनो, थान्दा बार बारसोलायथारो। ओमफ्राय गस्ला आखाइ गोलावबो गैया माबो गैया, एकदमबारे गोजांथारगासिनो आंहा गुसुनो। बेना बिथिंजाय थाङो, आंना बिथिंजाय मोननोसै। बे बिबार नुहुरनाय खाथियावनो बै मैगं फाननायजों बै नै आंना मोनबाय। मैनो नोंनि सारा नङा, बेलाय खुलिगासिनो जोंना। हाबफैबाय बेहा, बायबाय लाबाय नै बेयावनो आरो। नै प्रासिम मेलायनो मुरथि गोजा आरो। नै बे मुरथिनिसो आरो बेना। लोगोफोर आङो हिन्जावखौ दोननानै फैफिनबाय आरो, रुमाव फैफिनबाय। दा फैनानै आंबो ओंखाम जाफैबाय दासो। ओंखाम जाखांनानै दा नै दसे ओरैनो थाबाय थानोसै, रुमावनो रेस्ट लानोसै। ओमफ्राय दा लोगोफ्राबो खानाय सिननो लिंहरदों आरो, खर'खौ सिनना होनांगौनो, मेचिन दंखायो नालाय बेजों सिनना होनो दा थांफिनबावनांगौ आरो। दा नै जोंना मेदामा बिदि मस्लाफोरखौ फ्रियावनो हरदों आरो दिनै। मोनसे दंबावो, मोनसेयाव हरदों मोनसेयाव दङ। बिदि मस्ला मस्लिफोरखौ जोंना मेदामा फ्रियाव हरो आरो। बिदि फिसा फिसौ बुस्थुखौ मेदाम थायोबा फ्रियाव मोनबोयो। ओमफ्राय जेब्लाना जोंनि सार थायो, जेबो थाइसेबो खमाया आरो। ओरैबायदि मालिक बियो, थाइसेबो गावनो खामानि मावो होननानै जोंखौ साहा कापसे लोंहोफेरदों होननानै दिनैनिफ्राय माने दिनैसिम खिथाफेरनो रोङाखै आरो। रेकर्ड गैया बेयो। जोंखौ बे गावनि दखानाव खामानि मावबाय थानाय समाव साहा कापसे लोंनो रोंनानै रेकर्ड गैया आरो। मेदाम थायोब्ला साहाबो मोनलोङो, जानाय लोंनाय माबा माबि फ्रि मोनलोङो आरो। ओमफ्राय फैसाबो हरो एखमबा ओंखाम जानो मानो। जोङो एखमबा ओंखाम जानानै थाङा नालाय, थाङाबाबो दैलि ओंखाम जानो थाखाय जोंनो सासेयाव 100खौ होयो आरो मेदामा। दा ओमफ्राय जोंनि सारनि फंबाय थायो, बे थाबाबो साहाखौ मोनलोङो, ओमफ्राय बिदि जानायखौ होआ आरो। बेहा एसे मोजाङालाय। ओमफ्राय
जे सार जोंनि देरसिन बे एकदम ओरैबायदि गाज्रि आरो थाइसे थाखा खमाया जोङो माइरंफोर लाबोबाबो जोंनि माइरं लाबोनायनि दामफोरखौ जेरै दाम बे MRP जोंनो लाजोबो आरो जोंनो थाइसेबो खमायना होआ ओरैबायदि मालिक नोगोद गाज्रि मालिकखौ बोरैबा मोनसनदों आरो मा होनो उफाय गैया खामानि मोजां नागिरबाबो मोना नालाय बेफोरबायदि खामानियावनो मावनांगौ जायो आरो दा जिखुनु मेदाम थायोब्ला जोङो आइटेमफोरखौ लाबोयो मोजां फ्रियाव मोनबोयो नालाय एसे एनै 20 थाखा 50 थाखा बिदि 100 थाखा जानायफोरखौ मेदामा लिरनानै लाया आरो बिनि फैसाखौ दाना आरो दा आंनो दिनैहाय आंना डिउटिया गैयाबाबो सुटिब्लाबो ओंखाम जानोबो हरबाय ओमफ्राय बेखौबो फ्रियाव हरबाय आरो थांदोंमोन नालाय आङो हिन्जावखौ दोननानै ओरै हाबहैदोंमोन खाथि नालाय हाबनानै फैदोंमोन आरो बे हाबनानै फैनायाव मा नांगौ लांखादो दिनै नोंसिनि सार गैयियावनो लानानै थांखा होननानै बुङो आरो दा लानानै फैबाय चिकेन मसला गरम मसला लानानै फैबाय ओमफ्राय जोङो दहाय एटिएमआवबो थांदों अरुणादयनि मोनो नालाय बे अरुणादयनिखौ हाबनानै फैफिनबाय आरो थाइसे थाइनै बिदिनो अरुणादयनिबो हाबबाय थायो हिन्जावनियाव आंहाथ' जेबो गैया हौवाफोरनोथ' जेबो होखाया नालाय सरकारा खालि हिन्जावफोरनोल' होयो नङा होमबा जों हौवाफोरनो एकदम होथारखाया आरो सरकारा माने हिन्जावफोरखौल' मोजां मोनो बेनिखायनो हिन्जावफोरनोल' मदिनि फैसा ओमफ्राय बे माबा अरुणादय बे हिन्जावफोरनिल' होखायो आरो जोंहा गैया नालाय जोंहा माने बे माबायाव ओंखामानो जानाङा आरो हिन्जावफ्राल' ओंखाम जानांगौ जोंनाव खस्थ' गैया मावनानै जानो हायो बेफोरबायदि आरो हिन्जावफ्रा मावनानै जानाङा आरो बिदि थाइसे थाइनैजोंनो गावसोर हरनायजों जानांगौ बिदि खोमा दा अबसे हेल्प जायो बेफोरबो मैगं जानो थाखाय एसे हेल्प होयो आरो जोंनि थाखाय 1500बाबो जोंनि थाखाय हेल्प होयो नङा होमबा दा बेनोसै आरो लोगोफोर दिनै आंना सुथि नालाय रुमाव हारसिं ओंखाम ओंख्रि गासिबो आंनो संजोबनांगौनो दा लायफिननांगौ ना मानांगौ बेखौ मिन्थिया गावजोंनो बायनानै जायो ना मायो रुमाबो एसे गोजान जायो नालाय फैनोबो हानाय नङा ओमफ्राय लायनानैबो फैस्लाबनो हानाय नङा आधा घन्टासोल' मोनो ओंखाम जानो थाखाय खाथियावनो जानानै बावनो थाफिनगोन ना मागोन बेखौ मिन्थिला आरो थाब फन हरबासो मिन्थिसिगोन जिखुनु जाया आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट टाइमाव आं माबा मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दा जोंनि जेरावबो बेरायनो थांनाय जायाखै माने हिन्जावना सुटि मोना नालाय बेखायनो नोंथांमोननो जायगाफोरखौबो खिन्थानो हाया आरो बर्थमान आरो आं बुंबाय थाखायो आंनि मबाइला बेक केमेराया जाला बेक केमेरा जायि थाखायनो बे फ्रन्ट केमेरा बे सेल्फि केमेराजोंल' जायाना भिडिअ खालामनो आं दा सेल्फिजों खालामगासिनो बेक केमेराया गाज्रि जाबाय बेनिखायनो आं नोंथांमोननो मोजां भिडिअखौ लाबोथ'नो हायाखै आरो जेब्ला मबाइलफोर बिदिनो मास मोनब्रै मोनबासो खामानि मावखांनानै मबाइलफोर गंसे लानो हायो अब्ला नाजागोन आरो इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट फैबा फाइनालि नाजागोन माला फैगोन बेखौ बुंनो हाया नांबावगोन गैयाबाबो दासो मनेटाइज जानानै 4 माससो जादों नालाय बाराबो गोबाव जायाखै जिखुनु जाया 6-7 मासखौथ' नांखागोन फार्स्ट पेमेन्ट फैनो आं बेखौ आसा खालामखायो आरो आंना सियार गंसेबो बायनो हायाखै आरो दासिमबो सियार गंसेबो गैया जोंनि रुमाव जिरायग्रा गैया दा नै रुम खाथिनि नैबे सफा बोरायखौ हरदों बे सफा बोरायावनो जिरायनानै थाबाय थायो बे मोनसेयावनो जिरायलायनो सेलायलायबाय थायो जों आं जिरायबा बे जिराय मोना बे जिरायबा आं जिराय मोना मोनसेल' नालाय फिसाल' जायगायाबो गैया सासेनि थाखायल' ग्रोब जायो बेखौनो जिरायबाय थायो आरो माने मोजां जाबाय अबसे उन्दुनानै थानो नै मालायनि गारनाय मानायखौ बिराद बुथुम लाबोयो जोंना जासिदों आरो न' खाथिनिनो नालाय गावस्रा गोदान लानायखाय बेबो जेबो जायाखै मोजाङैनो दङ गारनाय बुस्थु नङा बे जासिदोंमोन मोनसेखौ दस्रा मोनसे रुम खाथिनि बावनिया लानानै थांदों ओमफ्राय बे मोनसेखौ जों लाना फैदों आरो दा बर्थमान जिरायनो थाखाय मोजां जाबाय आरो बेनो हरदों मोजाङानो जादों जोंबो जिरायनो मोनबानो जायो मोनसेयानो जाबाय सियारफोर बायनांलायला जोंहा बावनो फाला बदल जिरायगोन रानलायनानै जिरायनोसै बर्थमान दाखालि बे नै मोदोम माननाय जानानै गाराय दाखोन जानानै थालांजोब्बाय दासिमबो बेनो खाराखै आरो मोजां खारजोबाखै एकदम मुलि जानांगासिनो मुलि जायै एसे खमायबाय आरो खमायनाया ओमफ्राय दा आरो मोनसे मोजां मैयाहाय मोनसे साबोन लाबोबावदों आङो बे साबोना 100 थाखानि आरो एकदम पुरि 100निखा मेडिसिन माबा नालाय बेखौ लानानै फैदों आं मैया लानानै फैबाय
दा एसे दुगैनानै मानानै बेजों दुगैनानै मोदोम माननायफोरखौ एसे स्रां मोन्दों आरो बेबायदि एकदम मोदोम माननायानो बोरैबा जानानै थाबाय आरो बे सिगाङाव न'फ्राव थानायावनो जाखानायमोन आरो एसे ओमफ्राय बाव फैनानै बांसिन जाफैदों आरो दै सोलायनायजों माजों जादों जानो हागौ दा बे साबोनखौ फुनानै एसे मोजां मोनबाय आरो दा दिनै गुफुर दाखोन थालांजोब्बाय दा एसे आथिं आखाइ गासिबो दुलुजोबनाय आरो बिदिनो खुरनायनि दोलाजोबनाय अबेबा खुरबाथ' थै ओंखारलायसै बेबायदि जानानै थाबाय आरो अबस्थाया ओमफ्राय नै दा मेगनफ्राबो माबायदि जानानै दङ बिदि मोदोम माननायनि थाखायनो खुरनानै मानानैनो उन्दुनायफ्रा एखमबा थिग जानो नागिरा नालाय बेजोंनो उन्दुनो ओंखारनायल' नुबाय थायो आरो मेगनफोरखौनो गोसोम गोसोम जालायबाय मेगन गोथौ गोथौ बिराद हामदों नै हारायाबो नुजालायबायना एकदम हारा गोथौ गोथौ नुलायथारबाय हामबाय बिरादनो माथो खालामनो जानाय लोंनायफोरखौनो थिग मोना माथो जाबाबो फुंनो रोङा जायो जानायालाय खम जाया जानायालाय जायो बिरादनो थेवब्लाबो फुंनो रोङा आरो एसे भिटामिना खम जानानै दङ भिटामिन एसे हरलिक्सफोर बुस्टफोर बिदि माबा माबि भिटामिनफोरखौ लोंबासो फुंसिगोनदां सिगांनिफ्राय एसे दुरबलसिन जादों आरो देहाया बेबायदि आरो दा नोंथांमोनाथ' ओरै आसामाव थानानै दिवालीनि बिराद इन्जय खालामबाय खोमा जोंहाथ' गैया आरो ओरै रुमावनो थाबाय थानाय ना ओरै बमबो गावनो मोनाखै बांद्राय बमबो गावहोआखै बयखौबो खाथि खाला बिदिनो खना खनायाव गावदों आरो बे जोंनि रुम गुदियाव गावदों ओमफ्राय दस्रा साइडआव बिदि मेन रडफोराव गावनो होआखै आरो सिगांथ' बिदि मेन रडफ्राव बिराद जायोमोन कालि फुजायाव जोंनियाव गैया गावनो मोनाखै एसे खम जादों आरो दा जोंनि आसामफ्राव गावदों जानांगौ बिरादनो मेलाफोरबो बेरायदों खोमा ना जोंहा गैया आरो बिदि बेरायनाय मानाय गैया सिखारनांगौ फुङाव सिखारग्रोमोना ओंखाम ओंख्रि संनांगौ डिउटियाव थांनांगौ जोंना बेनोसै आरो सामफ्रामबो मोनसेल' खामानि जोंना थांलाय फैनाय जानाय संनाय खावनाय बास अनेक गोसोखाङो गामिनि लोगोफोरखौ बेरायनो लुगैयो ज' ज' बहाबा थांनो लुगैयो बेरायलाबायहैनो दा बेफोरबायदि लाइफखौथ' मोननाय नंला उन्दैनि लाइफआ फैफिनला बेफोरबायदि बेरायनायखौ एसे बावगारलांनांसिगोन आरो ना लासैनो ना मा होनो नोंथांमोना नायलांबाय था जोंखौ सापर्ट खालामबाय था भिडिअफोरखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयारफोरबो खालामना हो लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै बाय बाय